हाबावनो जोंथ' सिदा दारा खालामदों मा जाहैयो बेखौ उनावसो बुजिसिगोन बिनि रिजाल्टखौ एमपिनि उनाव हयथ' नोंथांमोना खाथांनि रिजाल्टखौ मोनगोन। सिगाङावहाय नोंथाङा बिपिएफनि लोगोसेमोन दा बङाइगाव समस्ति हिसाबै बिपिएफनि गासैबो सापर्टारफ्रा सिगांनि नोंथांनि हेफाजाबगिरिफोरा नोंथांजों फैजोब्बाय नामा? माखासे गोबां फैबाय 7,000सोआ अलरेडि सिगाङावनो आंजों फैखादों हारसा बर' लानानै गासिबो माखासे दंबावो दा बिथांमोनानो दा आंजों जगाजग लागासिनो दङ आं लाथ'वाखैमोन सिगांनिफ्रायनो बिराद हाबनो होननानै आंजों जगाजगआव दंबाय थायोमोन खिन्थु आङो गावनो गोसो जानानै लाथ'वाखैमोन दा खिन्थु सम फैबाय उफाय गैया दा लासिगोन आरोखि आं मोनगोन आं जथेस्थ' बिपिएफ पार्टि जोंनावथ' बनगावआव बिपिएफआनो स्ट्रंखामोन नालाय दा बिपिएफनि मानसियानो दिनै फैजोबदों नै बिसोर गासिबो बिपिएफनि जोबखामोन आंनिनो मानसिखामोन दा बिदिनो गोबां फैबावगोन आरोखि बिथां जायफोर गोसो दङ जाय गोरों गोरा बुजिनो गोरोंबाथ' अट'मेटिकलि बिजेपिआव फैखायो मानो होनब्ला डेभेलपमेन्टखौ नायनानैसो आजिखालि जुगाव नों दाथ' जों बर'आ दा डिभाइडेड आसाम 50-50 गैथ'ला बे माब्ला जोनोम जागोन बेखौ जों बुंनो हाया जानाया जागोन सानसे समाव खिन्थु दानो जाथ'वा होननानै आं बेखौ बुंनो हायो आरोखि दा बे बेलायाव नोङो डेभेलपमेन्टनि सायाव खारलाङाबा 1 लाख साख्रि मामुलि बिना फैसायै बाव खुनु पार्टिनि सोमोन्दै गैया गोदोनि कंग्रेसनि दिनब्ला मा पार्टिनि मानसियाल' मोनगौमोन दा बिजेपिआ खुनु पार्टि बासियाखै आंनि जायगायावनो बिपिएफनि लिडारफोरनि फिसाफ्रानो मेरला मोननाय दं बिना फैसानि जोङो गासिबो मोनजोबदों बेफोरबायदि सुबिदाखौ सोर होदों दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपखौबो दिनै बिटिआरनि प्रमद बर' बिथाङा बासियाखै जायनो जमा होदों बेनो मोनदों इउपिबो मोनदों बिजेपिबो मोनदों बिपिएफआबो मोननाय दं गोबां जायखिजाया देरहासारनाया खाथां आरोखि जयन्त बसुमतारिया हाबावनो जोंथ' सिदा दारा खालामदों मा जाहैयो बेखौ उनावसो बुजिसिगोन बिनि रिजाल्टखौ एमपिनि उनाव हयथ' नोंथांमोना खाथांनि रिजाल्टखौ मोनगोन। सिगाङावहाय नोंथाङा बिपिएफनि लोगोसेमोन दा बङाइगाव समस्ति हिसाबै बिपिएफनि गासैबो सापर्टारफ्रा सिगांनि नोंथांनि हेफाजाबगिरिफोरा नोंथांजों फैजोब्बाय नामा? माखासे गोबां फैबाय 7,000सोआ अलरेडि सिगाङावनो आंजों फैखादों हारसा बर' लानानै गासिबो माखासे दंबावो दा बिथांमोनानो दा आंजों जगाजग लागासिनो दङ आं लाथ'वाखैमोन सिगांनिफ्रायनो बिराद हाबनो होननानै आंजों जगाजगआव दंबाय थायोमोन खिन्थु आङो गावनो गोसो जानानै लाथ'वाखैमोन दा खिन्थु सम फैबाय उफाय गैया दा लासिगोन आरोखि आं मोनगोन आं जथेस्थ' बिपिएफ पार्टि जोंनावथ' बनगावआव बिपिएफआनो स्ट्रंखामोन नालाय दा बिपिएफनि मानसियानो दिनै फैजोबदों नै बिसोर गासिबो बिपिएफनि जोबखामोन आंनिनो मानसिखामोन दा बिदिनो गोबां फैबावगोन आरोखि बिथां जायफोर गोसो दङ जाय गोरों गोरा बुजिनो गोरोंबाथ' अट'मेटिकलि बिजेपिआव फैखायो मानो होनब्ला डेभेलपमेन्टखौ नायनानैसो आजिखालि जुगाव नों दाथ' जों बर'आ दा डिभाइडेड आसाम 50-50 गैथ'ला बे माब्ला जोनोम जागोन बेखौ जों बुंनो हाया जानाया जागोन सानसे समाव खिन्थु दानो जाथ'वा होननानै आं बेखौ बुंनो हायो आरोखि दा बे बेलायाव नोङो डेभेलपमेन्टनि सायाव खारलाङाबा 1 लाख साख्रि मामुलि बिना फैसायै बाव खुनु पार्टिनि सोमोन्दै गैया गोदोनि कंग्रेसनि दिनब्ला मा पार्टिनि मानसियाल' मोनगौमोन दा बिजेपिआ खुनु पार्टि बासियाखै आंनि जायगायावनो बिपिएफनि लिडारफोरनि फिसाफ्रानो मेरला मोननाय दं बिना फैसानि जोङो गासिबो मोनजोबदों बेफोरबायदि सुबिदाखौ सोर होदों दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपखौबो दिनै बिटिआरनि प्रमद बर' बिथाङा बासियाखै जायनो जमा होदों बेनो मोनदों इउपिबो मोनदों बिजेपिबो मोनदों बिपिएफआबो मोननाय दं गोबां जायखिजाया देरहासारनाया खाथां आरोखि जयन्त बसुमतारिया नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013411
656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।